दिनैनि भिडिअआ नै बेजों खुमब्राजों संगोन आरो नै हांसो जा गिलिरखा लोगोफोर खमैबाबो देर केजिसो जागोनदां। ओमफ्रायो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला बुथारनोसै नैबे बिथांखौ। नै दायो हांसोखौ बुथारखांनानै गांसां फुखांनानै ओमफ्राय एसे सावस्रोना लाबाय नै हांसोआ जि मेजेम बरहा ओमफ्राय थाव ओंखारस्रोलायदों। नै बाबा नै दायो गोदाबाय आरो नै हासबेन्डआ ओमफ्राय गोदागोना लानोसै नै गोदाखांबाय जि बुरजा ओंखारखाबाय बेदरा आयो सानसेनो जाजोबनो हानाय नंला सानैजोंल'। ओमफ्राय दायो हासबेन्डआ बाजाराव थांदों आरो मोनाबिलिनि बाजाराव ओमफ्राय खुमब्राजों हांसो जागोन नालाय खुमब्रा लायनो थांदों। दायो मोनबोगोन ना मोनबा नायनोसै लोगोफोर। नै फुलकबिजों आलु संसै आरोना नै फुलकबिजों आलु होनानैसो संसै। गैया लोगोफोर खुमब्राखौनो मोनबोआसै दिनै माथो खालामबावनो बाजारावनो ओंखारासैबा आरो माथो बहाथो मोनबावनो। ओमफ्राय बेजों संसामसै लोगोफोर दायो हानोसै आरोना नै दायो संसै। दहायनो गोदाखांखाबायमोन नालाय बेदरखौ ओमफ्रायो जा बुरजा ओंखारखाबायना लोगोफोर ओमफ्राय दायो सानैजों खेनसेनो जाजोबनो हाखानाय नंखाला आरो नै जों सानैल' नालाय जाग्राफ्रा। ओमफ्राय नै दायो संनो लाहार फाहार लाबाय ओमफ्राय नैथिं हासबेन्डआ बेदरखौ एवग्रोबाय आरो बेदरानो बेदर लोगोफोर दिनै नै बाबा ओंखाम संदों। नैबे जानायनि संगासिनो आरो ओमफ्राय नैबे आरो दोननायनि ओइनो ओंखामा एसे बोखारथ'ना दोनथ'दों। ओमफ्राय नैयो एवथ्रमनानै दोनबाय आरो ना गाबोन जानो थाखाय। ओमफ्रायो खेनसेनोथ' जाजोबनो हाला नालाय बुरजा जाबाय बेदरा। नै दायो हायखांनानै एसां दोनबाय आरो खोब्बाय नै खेरखाजों। ओमफ्राय इथिं फुलकबि आलु हांसो संबाय लाबो ओंख्रियाव साखिनो जोङो नै साखिनोसै जोंहा नै दनैल' होजाबाय जोंहा साखिनो राजा जांजों हासि गुदुं सोलाबाय खुमब्राजों संबा खम गोथाव जागौमोन। गाबोन मोनबा लाबोदो। टेस्टि गोथाव जाखादों लोगो गोथाव जादों लोगोफोर ना राजा राजाथ' मोनजायाखैनो। बिगुरा गोरा संख्रियाबो मोजां नांखादों। बिदि नायलाय नोंसोरखौ नायलाय ओरै जालो नायलाय नायलाय गोथाव जादों गोथाव जादों बाबा। एवबार नालाय संना जानांगौ आरो हासबेन्डआ। ओमफ्राय आं एवनो नागिरदों बिगुर माबा माबि आरो ना गांखंनि एसे हारा हुरा बेखौ एवनोसै आङो लोगोफोर। नै बे दायो ओंख्रिया मोननांगौल' ओमफ्राय जाबाय। बेयावबो बेदर होदों बेयाव गांखं ओमफ्राय बिगुर दङ बेखौ एवनोसै आरो आङो ओरैनो एवथ्रमनाल' दोनगोन ओमफ्राय गाबोन जागोन आरो
मेरला बेदरानो बेदर जाखाबाय नालाय ओमफ्राय बेखौ गाबोनफोर जासिगोन आरोना ओमफ्राय बेखौ एवनानै दोनसै नै दायो साराया जानबाय आरो आङो नै दायो साराया दुंबाय आरो बेदरखौ हरनोसै आङो नै हरनोसै गेसखौ एसे फिसा होनानै लानोसै बेदर फ्राय एवगोन आरो आङो लासै गोबाव एवनानै फ्राय बायदि खालामनोसै ओमफ्राय लासै एवनानै फोमोननोसै आरो बेदरखौ हालदैया गैबावलासो दिनै जोबसिबाय ओमफ्राय जा दं हुलु हुला होनसै मालाबा ओरैबायदि बावनानै थायो गावबो नायनानै थांखायोमोन आरो ओमफ्राय दिनै नायनानैसो बिदि हाखु दाखु थांबाय आंसो बुथारनानै बाजार खालामहैनो एसे लेट जाबाय नालाय मा ओंख्रिया फैफिनबावदों आरो ना हासबेन्डआ फारसेथिं ओंख्रिया मोनथ'वाखैमोन नालाय नै मोनबाय लोगोफोर आंनि एवनाया ओमफ्राय नै दुन्दियाबो होलायबावबाय जि बरिया जाखाबाय स्रेम स्रेमनो नै आं दानि एवनाय भाजिया जा बरिया जाखाबाय दुन्दियाबो होलायबावबाय आरो जि मोजांनो बरियानो नै बिथिं आरो कबि संनायाबो मोनबाय नै एबार जानोसै लोगोफोर नै लोगोफोर गोरान एवनाया सेस खालामखाबाय खावसे हासबेन्डबो आंबो जाबाय नै ओमफ्राय नैथिं खुरनानै लाबाय आरो ना ओंखामफोरखौ जानोसै लोगोफोर नै नै दायो खुरखांबाय जानोसै लोगोफोर नैबे हांसोजों आलु ओमफ्राय नैबेयो आलु कबि ओमफ्राय आरो बेयावबो हांसो होदों आरोना ओमफ्राय जानोसै लोगोफोर दिनै गोथावनो बेदरानो बेदर लोगोफोर दिनै हांसो जानोसै जि गोथावखा लोगोफोर टेस्टि जा बरिया जाखादों नै आखायाव नांनायखौ दास्रिलायबावो आरो आङो ओमफ्राय नै जानोसै आखायाव गोजौआव नांबाथाय सुखुथारा आरो ना ओंखाम जानायाव ओमफ्राय नै जागासिनो आरो आङो दायो हांसो बेदरा एसे हारा हारा थायो आरो मोदोमखौसो मोजां मोनो नालाय आं जानो ओमफ्राय नै जागासिनो नै थिखोलायबावबायसो आं थोरसिखौनो जि बरिया मोनखादों जानो ओमफ्राय सिगाङाव खेनसे मोनजाखांबायमोन आरो आङो हांसोखौ बेनो फार्स्ट आरोना दिनै जानायानो फार्स्ट जाबाय ओमफ्राय सिगाङाव खेनसे मोनजादोंमोन आरो सासेया गावसिनि खामानियाव संनायखौ लाबोदोंमोन आरोना मानिबा पार्टियाव संनायखौ ओमफ्राय बिराद हारा मोनजादोंमोन आरो ओमफ्राय दिनै आरो न'आव संनाय नालाय बिराद बरियासिन मोनजादों जानायाव ओमफ्राय नै जानायनि जानाय दिनै हांसो मासे मानि जाखाबाय दिनै जि गोगोम जाखाबायहाय लोगोफोर मासे गाहाम बायनानै जाफेराखैमोन ओमफ्राय दिनै आरो मासे जाबाय सासेया बैयाव जाबाय आरो ओमफ्राय आंहा इयाव जाबाय भिडिअ'आव थानो नागिरखाया नालाय बियो ओमफ्राय आंहा बेयाव फैनानै जाफैबाय आरो बेहा गेजेर रुमाव जाबाय ओमफ्राय आलदा आलदासो जाबाय आरो ना हांसोखौ खुमब्राजोंसो जानो होनबाय थादोंमोन आङो ओमफ्राय खुमब्राखौनो मोनबोआसै लोगोफोर बाजारनिफ्राय माथो खालामबावनो बेजोंनो संनानै जासाबबाय आरोना ओमफ्राय मोनबोबाथ' जागौमोनानो खुमब्राजों थेब्रे जानो सानदोंमोन आं गैया मोनबोआसै हांसोआ बिदै दैनायसोमोन आरोना ओंखायनो बिराद मेजेम दङ ओमफ्राय दाख्लै खानानै दोन्दोंमोन नालाय जाथ'वाखैमोन दाख्लैनो लाबोनानै ओमफ्राय बिदै दैगुलायदोंमोन दैसे ओमफ्राय जाबाय आरोना लोगोफोर बिदै दैनायसोमोन आरो हांसोआ बिदै दैहांनाय दैगासिनोमोन खोमा ओमफ्राय ओंखायनो गोथाव जाबाय आरो लोगोफोर बिरादनो
दिनैनि बायदि गोथाव ओंख्रि मोनजाफेराखैमोन आं लोगोफोर बेबायदि टेस्टि ओंख्रि मोनजानानै मा नांबावगौ लोगोफोर ओमफ्राय आं दायो जाबाय थानोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय